हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'जब इनफ' अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा गोबां कमेन्ट्स खालामदों आरो गोबां रायज्लायगासिनो गामियाव बेनो जाबाय आंनाव मेसेज फैबाय आरो फैयाखै। स' बेनो जाबाय इउ स्किम एबा आसामनि ग्रुपनि मेम्बार्सफोरनि राङारि अनसुंथाइ 10,000। दा जायफ्रा मेसेज थांबाय मा खालामनांगौ आरो जायफ्रा मेसेज थाङाखै मा खालामनांगौ बिनि थाखायनो भिडिअखौ खालामबाय जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन। खायसे भिडिअ नायजोबा स्किप खालामो बेयावनो आन्दायनाय जायो। दा मेन पइन्ट्सखौ नोंथांमोना मोननो थाखाय भिडिअ नायजोबनांगौ अब्लासो बुजिगोन। दा मबाइलाव मानि थाखाय मेसेज फैदों आरो फैयाखैबा मा खालामनांगौ A to Z बेयाव डिसकास खालामगोन। दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो सिगां लननि आपडेट स्किमनि आरो सरकारि साख्रिनि आपडेट मोननो हागोन। दा बिनि सिगां CMनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव फैग्रोबाय आरो बेयाव गोबां कमेन्ट्स खालामदों जे माब्ला राङा मोनमारगोन नोंथांमोननि 1 लाखआ। गाबोन इलेक्सन रिजाल्ट मोनगोन बिनि उनाव गासैबो प्रसेसा जाफिनजोबसिगोन आसाम स्टेटआव एबा सरकारावहाय। स' बिनिफ्राय सोर फैया लकसभायाव बे आलदा खोथा, नाथाय बे स्किमा आसाम स्टेटनि। स' बेखायनो फार्स्टआव नोंथांमोना 1 लाख किस्तिखौ मोनग्रोसिगोन आरो नेक्स्ट बोसोराव 2022नि सिगां नोंथांमोननि सेकेन्ड किस्तिखौ मोनगोन बेनो जाबाय 1 लाख। गासै 2 लाख मिनिमाम नालाय देन बेखौ लानानै फिन खनसेबाव ग्रुपनि मेम्बार्सफ्राबो फार्स्ट किस्तिखौहाय मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय 10,000। इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एकाउन्टाव हाबगोन बेनो जाबाय 10,000 आरो बेखौ CMआ बुंखादों 15 आगष्टनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टाव हाबगोन। अब्ला जुननि लास्ट उइकनिफ्राय जुलाइनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टाव हाबनायनि चान्सआ दङ। दा बिनिनो खामानि मावगासिनो दं SRLM अफिसाव। स' बिनिखायनो बेबादि मोनसे मेसेज फैबाय जायनोखि एप्लाइ खालामदोंमोन जि नोंथांमोना सेक्टराव लाया माने दाउ फिसिनाय अमा फिसिनाय जि लादोंमोन बेबादि माने साक्सेसफुलि साबमिटेड जाबाय होनना बुंदों बिथांमोननि फर्मआ। थ' बेखायनो फार्स्ट इयाराव बिथांमोना मोनसिगोन 10,000 एबा 10,000 अके। एन्ड 10,000 मोननानै जि मावनो लादोंमोन ना नोङो हमना ला न' खालामबाय हमना ला बेनिफ्राय दाउ फिसिबाय। स' बेखौ देखायनांगोन 10,000जों अब्लासो नेक्स्ट बोसोराव सेकेन्ड किस्ति नोंथांमोना नैथि बोसोराव मोनगोन बेनो जाबाय 25,000 आरो बै 25,000आव माखासे एग्रिमेन्ट थागोन जे 50% एबा 50 नोंथांमोना पार्सेन्टखौहाय सरकारनो हरफिननांगोन बेंकनो थाइसेबो इन्टारेस्ट गैयालासे। स' बिनि थाखायनो नोंथांमोनाहाय 12,500खौहाय हरफिननांगोन सरकारनो। गासै सासेयाव 35,000 बेनिफ्राय 12,500खौहाय सरकारनो गथायफिननांगोन बे जाबाय गासिबो डिटेल्स। देन फैबाय दानिया फर्म साबमिट खालामनायासो साक्सेसफुलि साबमिट जाबाय बिथांमोना आरो बेनिफ्राय माखासे भेरिफिकेसन जाबावगोन अके। माखासे भेरिफिकेसन जाबावगोन फिल्ड लेभेलाव SRLM अफिसनिफ्राय। बेनिखायनो टेनसन गैया जाय फर्म साबमिट खालामदों गासैनाबो नोंथांमोना साक्सेस जागोन। नोंथांमोना एप्लाइ खालामनाया साबमिट जागोन। लासै खालामो मानोना गोबां टाइम लायो। स' बेखायनो जायना जाग्रोबाय बिथांमोनाव मेसेज थांदों आरो जायना जाथ'वाखै लासैनो जाबाय थागोन मानोना स' बिनि खामानिया SRLM अफिसाव सोलिगासिनो दङ ब्लक अफिसाव सोलिगासिनो दङ। बेनिखायनो जायफ्रा मेसेज थाङाखै नोंथांमोना टेनसन दाला लासैनो फर्मआ बयनाबो एप्लाइआ साक्सेसफुलि जागोन। दा एप्लाइ खालामनायनि फर्मासो साक्सेस जादों बिनि उनावसो माखासे भेरिफिकेसन सार्भे जागोन अफिस लेभेलनिफ्राय आरो लास्टआव भेरिफाइड जानानै नोंथांमोननि किस्तिखौहाय एकाउन्टाव सोनाय जागोन। दा गोबां अखा हागासिनो दङ बेनि थाखायनो साउन्ड क्वालिटिया एसे आलादा जासिगोन। दा नोंथांमोना नेक्स्टआव गोदान आपडेट मोनफिनगोन। दा जायखिजाया नोंथांमोननि फर्मासो साक्सेसफुलि एप्लाइ जादों आरो नेक्स्ट लेभेलाव गोदान भेरिफिकेसन जाबावगोन आरो जेब्ला जायो अब्लासो नोंथांमोना फाइनाल स्टेजाव फैगोन। दा जायफ्रा मेसेज थाङाखै जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना लासै थांबाय थागोन। बे सप्तानिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट सप्तायावनो गासैनाबो थांजोबगोन आरो नेक्स्टआव गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलावहाय मोननो हागोन।